हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जोंहाथ' आरो बिदिनोसै लोगोफोर बिमाबो फिसाबो लोमजानायसो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायदोलाय आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरोना लोगोफोर आरो चेनेलावहाय जायफ्रा गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना आंनाथ' मा होनो भिडिअ बानायनायाबो जायासै ना मायासोथाय बिनिखायनो माने साबस्क्राइबारानो बारा बाराया आरोना अननानै नोंथांमोना नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नुजाहैदोंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै होदो नोंथांमोनाव आङो गले गले बेखौनो रिक्वेस्ट खालामबाय ओमफ्राय नैबे मोनसे भिडिअखौहाय मा जाहोननि थाखाय बा मा दाय मावनानै लाखो आं फेसबुकाव दासो फेसबुक नायनानै मोनदों आरोना मा जादों दिरुंजों खानानै बेबायदि बोजालायनायखाय आं माने एसे बोरैबा नुदों आरोना दिरुंजों खालायलायबाय दा बुंनोबोथ' हाला बिथाङाबा मा दाय मावनानै लादों एसे गाज्रि रोखोमैनो मावना लादों खोमा फुल मोनाखै ससेल' नुदों आरोना नोंथांमोना नायना लाबानो जाबाय